Boba grani bijon naile जों जोंनि स्टेटआव जों इन्डिजिनास जों माइनरिटिनि फियाबा नर्थ ईस्टनि इन्डिजिनासनि यूनिटी खायखाय माने बेलायनो स्ट्रंग पावरफुल खनो आजायै फायो हानि बाङैनो नर्थ ईस्ट न और जागाव यूनिटी खायो वन प्लेटफॉर्म खो खायबैनो जोंनि खरां नर्थ ईस्टनि खरां न इंडिया गवर्नमेन्टनि थानियाव tlangani बाङैनो जोंनि जे समस्या दंमानो बर'नि खराङाव tlang थाङै बर'नि खनारनि बाङैनो दिनै हायाव माथो स्टेप रवै खायबै दंमाने जों लुबै दं बुसुबु सानदार बुसुबु बिजन कटरिया देबा जों और जागा माइनरिटी आसा तमाबाय तो इंडिया गायसे गायसे सल्यूशन खायनामा उ सल्यूशन खायनि बाङैनो अमहाय खायबै दंमाने नुगै बेलायनो वाव आसु लीडरशिप काहासिनि थानि सिनि और जागा लगियो तङै दं होननो बेलायनो प्राउड खावमा फायबो एसएपी प्रासांनो बसि जिनि ति प्रासा बिसियोस नायबै नायदि बाक्सा बुक सुरो ताबो अमाय खेने कताल कताल खेने प्लेटफॉर्म रो माने पॉलिटिक्स प्लेटफॉर्म रो ओङै दंबाय फिलांखा नों निनि थानि क्वालिटी दंदे सोंगाने मोसो बरनो निनि थानि नॉर्थ ईस्ट न बुबा ग्राकी यूनिटी खायनि रो निनि थानि क्वालिटी दंदे निनि थानि वो सेंट्रल गवर्नमेंट थाङै बा जेफा जागा थाङै नों इनविटेशन बा जेफा जागाव नों नि मा खायखा निनि थानि क्वालिटी दे दं क्वालिटी सिकरे इंखांखे नों और जागा उलमा बरो रोनो जों पब्लिक रोनो उद्रु पुद्रु गोलमाल गुलथु खायनि बाङैले तानिले ओं फायबाय जे क्वालिटी गना बोनो सामखाय तंखो बोनो जों फॉलो खायो बोनो बोनो नायबै नि बोनो लीडरशिप नायो जों कायसा कायसा दे एने यगलाय जामनो जिनि हावो जों पावर दे मालाय जानो हम पावर दे मालाय जानो हनैनो निन थानिव वान समंदे फालिया जों तिनि हायो पॉलिटिक्स थानि जराया खो फियाबो पॉलिटिक्स न नाहौइले पॉलिटिक्स ले थाङानि बाङैले तानि तिनि साला आसो खाय अमा हाय ओङै तंखो निरो अक्रा रुगबा तुमा सास वान समंबा आसो गलुग जामोन सास साइस लाफरिखे अम हायबा ओंला आसुक बवान सवानि ग्रेंलां जेनेरेशन बां जों रायनि बाङै ले इन वान सलाय मालिया निजेनि बुसुक रौनि फ्यूचर ना नाहावै इन वान समालिया आसुक वान समानि जिको ओंनै थङा दिनै हायो नि क्वालिटीस गरे इनके ताने और गुलमाल गुलथु पब्लिक रोनो खायनि फायबैलांखा जे खायो जे क्वालिटी गोनां नुगै दं क्वालिटी गोनां न चान्स रवै जों बनि लीडरशिप नायैनो जों कायसे कायसे सल्यूशन खायमानाय जों नुगै दं बो सामं बमाय खायबै दं के जों बनो फॉलो खायनि नांगे दे दानि असो वान सया अंला निरो अक्रा बुरा रौबा